हेलो लोगोफोर आङो सफैबाय जितु साबमिट खालामनो होननानै आङो गुवाहाटियाव फैगोन होनदोंमोन ना दा आङो गुवाहाटियाव रुम लानानै दङ लोगोआ दाबो सफैयाखै ओमफ्राय आङो फ्रेस जाखांबाय ओमफ्राय ओरैबायदि अखा फैदों ओरैबायदि अखा नंगौना नङा ओरैबायदि अखा माने लोमजोबदों जोङो जेराव रुक्मिनि गावआव जोङो बुक खालामदों गेस्ट हाउस बेयाव दैयानो मा जानजिसेखाय जोङो थांनो हायाखै गारि अट'बो थाङा उबेर जेबो थाङाखै गारियानो जानजिसेबा बोरै थाङोना ओमफ्राय थाबायनानै थांबो बोरै थांनो जों बारनोनो हायाबा फैसाया केनसेल खालामनोबो वेबसाइटआ जायाखै जेराव जों बुक खालामदोंमोन फैसाया ओरैनो थांबाय होमबाबो बिसोर होनदों आरो जों साननै थागौमोन नालाय नोंसोर गाबोन फैबाबो रानबा फैनो हागोन होननानै खिन्थु फैसाखौ रिटार्न मोनफिनला आरो जोंफोर बे मोनसे लस जाबाय दिनै मालाबाबो बोथोर गाज्रिबा बाहेराव थांना बेखौ मिथिखायो खिन्थु जोंना इमारजेन्सिखाय जोङो फैदोंमोन आरो दा आंखौ शिलंआवबो इथिं आधा रास्ता दैगोन जानानै होनदों गारि गाबोन थांगोन ना थाङा मिथिया ओमफ्राय लेखाफोरा दै नांजोबबाय बे जिथु आङो साबमिट खालामनांगौना बे डिजेल माबाया बिनियावबो सिजोबबाय आरो ओमफ्राय नै बोरैबा दुखु मोनलायलायदों एफा मोजां बानायनानै लाबोबाय ओमफ्राय दायो बिदि जानानै होदों आरो दा फेनाव फोरानगासिनो दं आङो लोगोआ सफैयाखै दाबो ओंखायनो आङो नोंसोरजोंनो रायज्लायनोसै होननानै आङो भिडिअखौ बेयाव रुमाव सफैनायखौ नोंसोरजों सेयार खालामनानै आङो भिडिअखौ खालामबाय आरो नोंसोरजों जिथु लोगो जाबायना लोगो आरो बिराद मोजां मोनो बिदि रायलायनो गावनि दैलि लाइफनि मा जादों मा जायाखै नोंसोरबो सेयार खालामो नोंसोरनिखौबो नायनानै मोजां मोनो आंबो सेयार खालामनो मोजां मोनो थ' फेमिलि मोनसे जाबायना बेखायनो नोंथांमोनजों दा आङो मा सिटुवेसनाव जानानै दङ बेखौ आं सेयार खालामबाय एकदम अखा बोथोर मालाबाबो ओंखारनाङा माने बोथोर नायनानै माबाफोर बेरायनो थाङोबा बोथोर नायनानैसो ओंखारनांगौ बेरायनांगौ आरो खिन्थु सरि उफाय गैयैयाव मालाबाला जोङो जेरै जोंहा दायो लास्ट डेटआ बेखौ साबमिट जोङो हैथारनांगोन बेखायनो जोङो उफाय गैयि जों फैबाय खस्थ' मस्थ'बाबो खिन्थु दा आंखौ खोनादों शिलंथिंबो दै लोमजोबनानै गारि बन्द' जादोंनो गाबोन मा सिटुवेसन जायो थाङो थाङा बेखौ आं नोंथांमोनजों सेयार खालामगोन आरो मा खालामबाय थानो आङो दायो दसे लिरनोबो मोना आङो लिरजोबाखैबोमोन लिरजोबैखौ दा लिरनोबो हाला दांनो हाला दांबाथाय जिगोन आरो नै माबायदि अबस्था गिसि जाजोब्बाय नै बिदि बारा मोजां नुवाखैहाय केमेरायावहाय सिजोब्बाय नै बेगखौबो आङो मा जे अखा फैदों होननानै मिथिदों खिन्थु जि बेगा अखा वाटारप्रुफ बेखौ लानो रोङाखै दिनैसो बेलेग दिनाथ' आं वाटारप्रुफ माने दै नांबाबो सिङाव बेखौ लानानै गिदिंबाय थायो ओमफ्राय दिनै मोनसे बिसालाव गोसोम बायनाय दङ आरो बेखौसो लानानै फैफ्लांबाय ओमफ्राय सिजोब्बाय ओमफ्राय खिन्थु मोनसे मोजां खामानि मावदों बेग थाबाबो आङो बेबायदि पलिटिनाव एक्सट्राहै सोना लाबोनायखाय आंना जिया जेबो सियासै आरो नङाबा गाननोनोबो गैलामोन आंना बिदि अबस्था जानानै दङ आङो दायो थ' लोगो फैथोंसै लोगोखौ आं नेबाय थानोसै ओमफ्राय लोगो फैबा जानो थांनोसै आरो उनाव लोगो मोनगोन आरो चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आङो मामानिफ्राय आङो क्रिम आरो लसन अर्डार होदोंमोन आं बेखौनो खुलिगासिनो दायो जा गोबाव आङो 1 week 2 weekनि उनावसो फैदों आरो मा एथ' लेट जादों एसे मिथिया मानो लेट जाखो होमबाबो लेट जाबाबो आधा रास्तानिफ्राय केन्सेल खालामनो बोरैबा मोनोना ओमफ्राय होफैग्रायाबो बिराद मोजां होफैदों जा मोजां जुना हरो नै अफाराव मोनदों जायफ्रा मामानि इउज खालामो दायो माबायाव थांबाला एकदम डिसकाउन्टावनो मोनदों आङो मोनसेयाव बियो बेसेबांमोन मोनसेयाव 469 ओमफ्राय बेबो
460 बियो 469 399 मोननैदों डिसकाउन्टआव 469 आव मोनदों आरो ओमफ्रायो केस अन डिलिभारि बा जितु फ्रि प्रडाक्ट बेखौ मोना खिन्थु अनलाइन पेमेन्ट खालामबा नोङो अपसन मोनो मोनसे बायबोला मोनसे फ्रि मोननै फ्रि मोनगौमोन खिन्थु आं केस अन डिलिभारि होनायखाय आंनिखौ बिनि फैसाखौनो डिसकाउन्ट खालामना होनायाव मोनदों आरो 469 आव मोनदों जायफ्रा मामा इउज खालामो जल्दि मामाआव थांनानै अनलाइन गावनि बाहायनायखौ होनानै ला डिसकाउन्टआव मोनगोन। अखा फैदों होफैग्रायाबो सिजोब्बाय बेबो सिजोब्बाय ओमफ्राय ओरैबायदि नागिरबाबो मोना सिङाव दंमोन आरो बियो मोजां जुना हरो पेकेटखौबो मामा आर्थनि बे क्रिमा जोबाखै बेबो जोबाखै डिसकाउन्ट मोननायखाय आं होनानै लाखाबाय आरो अखायानो गारला फुंनिफ्रायनो फैगासिनो मोनावबो फैदों मा जागोन मिथिया जोंफोर थांनो ओंखारनाया मोजाङै सहैगोन ना सहैया बेखौबो मिथिला नायदो नै अखाया ग्रिननो ओमफ्राय आङो अखा फैबाय थानायखाय आं थानाय जायाना बेखायनो आं मानि प्लान्टखौ बिथिं अखा हादै नांगोन दै होनाय रावबो गैया बेखायनो आङो बिदि दोनलांनोसै आरो बेखौ आं गाबोन थांगोन ना खामानिनि कारने थ' दायो पेकिं खालामनोसै आङो मा लांगोन जेबो लाङा ओरैनो रुमाव थानायाव गाननाय आरो मा बुस्थु माने लेखायाबो आंना मा जादों मोनब्रै लेखा थायोना जितु 4 बुक बेनो एखे डाबल फैना होबाय 1 2 3 4 ता दङ 4आनो गांनै फैना होबाय बेखौ चेन्ज खालामनो एक्सचेन्ज खालामनो थांनांगौ ओमफ्राय जितु लास्ट फाइनालनि खालामनाय बेखौ साबमिट हैनांगौ आं जे मैया दाख्लि खोन्थादोंमोन बेखौ हैनो थांनांगौ दा बेनिनो आङो पेकिं खालामसै मा लाङो लाङा मोनावबा बायोना जुनो बेखायनो आङो दायो जुनानै लाखानोसै आरो उन्दुनो ओंखारनाया हालामोन बासावहाय ओमफ्राय सासे माने खाथियाव जग्राया मोजां नङाबा बा हिनजावफोर बाला मोजां आरो लेडिस बाला खिन्थु आंनि खाथियाव माने एसे बोरायसो जिरायदोंमोन गाज्रि नङा मोजांमोन होमबाबो उन्दुनो सुखुवाखै आरो आङो दायो बेयाव जादों गासैबो साहा लोंनो दसे 10 मिनिट लाखिदोंमोन मैया जे थाहैगोन होनोमोन दा बासाव दङ दा थांगासिनो दङ जानो कारने लाखिदों आरो जा मोजां बास मोनदों दा एसि बासावहाय जा अखा फैदों ओमफ्राय बिराद अखा फैदों फुङाव सिखारनानै फैनो बालायदों आरो मानसिफ्राथ' दायो अखा फैनाय जा आराम उन्दुगासिनो दङ दां